हाय गाइस खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङावहाय निमाहा बिनाय थायो गोसो गोरबोजों मानि थाखाय होनना बुङोबा दैलि भिडिअ आपडेट खालामनो हायाखै बिनि थाखायनो आं निमाहा बिनाय थायो बिएम सोदोब चेनेलाव माखासे रादाब फरायनायनि प्रग्रामबो लादोंमोन बाट टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय आं बे समावहाय भिडिअ दैलि आपल'ड खालामनो हायाखै नोंथांमोना जोंनि चेनेलाव आसा खालामो भिडिअ माबाफोर आपल'ड खालामगोन नामा बेबायदिनो जोंनि फंबायमोन बिनानावमोन दङ आरो आदामोन दङ बाजैमोन दं मादैमोन दं आबैमोन दङ बेबायदिनो गोबां गेदेर गेदेर बैसोनि सुबुंफोर दङ आरो जायफोर कल खालामनानै बा आरो वाट्सएपआव मेसेज खालामना हरलायलायो बिथांमोना आं जुदि भिडिअ आपल'ड खालामाबा भिडिअथ' आपल'ड खालामखायाखैनो आङो लास्ट बेसेबांबा उइक जाबाय आं नैबे बिएम सोदोब चेनेलाव मोजाङै स्पष्ट भाबै भिडिअ बानायनाय जायाखै आं बिनि थाखाय नोंथांमोननि सायावहाय निमाहा बिनाय थायो रायजो राजाफोर आरो रायजो राजाफोर आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों जों रादाब फरायनायनि प्रग्रामखौ मोनाबिलि आरो फुंबिलि समाव लानो नाजादोंमोन बाट फुंबिलि मोनाबिलिथ' बाद फुंबिलिखौथ' हाबावाखैनो आरो फुंबिलिखौथ' बाद मोनाबिलिखौनो हाबावाखै मानो होनबा टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय आं हायाखै रायजो राजाफोर नाजागासिनो दं बाट नोंथांमोननो सिम्पलैबाबो आङो खौरां जुदि फरायनानै होयोब्ला रादाब फरायनानै होयोब्ला नोंथांमोना सानगोन एसे मडिफाइ खालाम ओरैबायदि नोंथांमोना एसे साबसिननिफ्राय हामसिन लुबैयो बाट आं मिथियो नोंथांमोननो जास्ट खौरांल' नांगौ एडिटिंनि बिदि नाङा स' आंबो सानो बेखौ नोंथांमोननो खौरांल' नांगौ आरो एडिटिंनि जेबो माबा बाहादुर गैया मानो होनबा सिम्पल एडिट खालामनानै नोंथांमोननो होबाबो जायो बाट अब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय जों स्टुडिअ खुलिनाय हिसाबै नोंथांमोननो बेहतर बिराद मोजांसिन साबसिन हामसिन मोजां माने बानायनो नाजादों रायजो राजाफोर जायनि जाहोनाव जोंनि टेकनिकेलाव प्रब्लेम जादों एबारनिफ्राय आं नोंथांमोननि सिगाङावहाय आपडेट खालामबाय थासिगोन आरो लोगोसे जायफोर निउस फरायदोंमोन दाख्लैबावैहाय बिथांमोननि फरायनायाव गोरोन्थि जादोंब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि सिगाङावहाय निमाहा बिनाय थाबाय आंनो निजेनो दैलि आं निउस फरायनायखौ आं आखायाव लासिगोन एबारनिफ्राय आंनो निजेनो फरायसिगोन आंनो एक्सप्लेनेसन खालामगोन समय जेसेबांखिनि होनो हायो समासो मिथिसिगोन बाट आं जेसेबांखिनि हायो आङो नाजागोन रायजो राजाफोर आरो प्रकाश नार्जारियावहाय जेसेबांखिनि बड'लेण्ड मिशन सोदोबाव जेरै एक्सप्लर खालामो एक्सप्लेनेसन खालामो मायो जे बिएम सोदोब चेनेलनि केरेक्टार बेखौ जों प्रकाश नार्जारियावहाय लाबोनाय जासिगोन आरो बिएम सोदोब चेनेलाव जों जास्ट माने रादाब फरायनाय मोनाबिलि मर्निं आरो माने इभिनिं बेखौ फरायनायखौ जों आखायाव लादों आरो बिनि गेजेराव जों आपडेट होबाय थागोन माबायदि जाबाय थायो स' रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङावहाय जिखिनि आपडेट होदों बे आपडेट होनायाव खायसे सुबुंफ्रा बुङो कि एक्सप्लेनेसन लं एक्सप्लेनेसना बारा गोलाव जाद्रायदों स' राइस आं रायजो राजाफोरखौ बुंनो सानो जे एक्सप्लेनेसना लं नोंथांमोननि टाइमा सुंद' स' बिनि गेजेराव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो माखासे सुबुंफोर दङ आइकिउबो खम जायफोरनि गेजेरावहाय सुंद'यै बुंबाबो बाथ्राखौ बुजिया जायनि जाहोनाव जों एक्सप्लेनेसन खालामनाया गोबां इम्परटेन्ट साप'ज हमना ला दिनै कभिड 19 भेक्सिनेसन ड्राइभारा स्टार्ट जासिगोन 16 जानुवारिनिफ्राय नङा होमबा दा बेखौ आं बुंनो हाबाय कभिड 19 भेक्सिनेसना स्टार्ट जासिगोन 16 जानुवारिनिफ्राय आरो बे बाथ्राखौ बुंदों भारत सरकारा बास बे बुंबाय मा बेलाय मा भेक्सिनेसन बेलाय आरो बेनि गेजेराव माब्रै सुंद'यै जाबाय स' जुदि ओरैबायदि बाथ्रा बुंनायबा नोंथांमोनाथ' बुजिगोन ना नङा होमबा कभिड 19 भेक्सिनेसन ड्राइभारा स्टार्ट जासिगोन 16 जानुवारिनिफ्राय जोंनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों बा भारत सरकारा बुंदों आरो लोगोसे बे बाथ्राया बुंदों कि कभिड 19 भेक्सिनेसना बे जानायावहाय फ्रन्टलाइन वार्कार माने अफिस सरकारि वार्कार सरकारि कर्मचारि सरकारि खामानि मावग्राफोर नार्सआनो होन पुलिसानो होन डक्टरानो होन बिथांमोननो बे भेक्सिनेसनखौ सिगांग्रो स्टार्ट खालामग्रोगोन बिथांमोननि सायावहाय इउज खालामग्रोगोन आरो लोगोसे 50 बोसोरनि गोजौआवहायबो जिखिनि 50 बोसोरनि बैसो गोजौ थानाय सुबुंफोर बिथांमोननोबो बे भेक्सिनेसनखौ होफानाय जागोन बिथांमोनजों जिखिनि सरकारि खामानि मावनाय पुलिस डक्टर नार्स बिथांमोना जेरै मोनगोन बेबायदि समानैनो बे 50 बोसोर बैसोनि जानाय सुबुंफोराबो मोनफागोन बाट बिनि गाहायनिया उनावहाय बिथांमोना मोनगोन आरो बेखौ बिथांमोना मोननो हागोन क'विन एप्लिकेसननि दारै क'विन एप्लिकेसन एन्ड्रइड एप्लिकेसन लन्च खालामगोन भारत सरकारा आरो बेनि गेजेराव थांनानै जों रेजिस्टार खालामहैनांगोन आरो बे रेजिस्टार खालामनायावहाय डकुमेन्ट्सनि गोनांथि बे डकुमेन्ट्सआ ड्राइभिं लाइसेन्सबाबो सोलिगोन आधार कार्डबाबो भटार कार्डबाबो सोलिगोन नायदो एक्सप्लेनेसन खालामबाय नोंथांमोना गोथौवैनो मोजाङै बुजिबाय नङा होमबा स' बेबायदि फरायोब्लासो नोंथांमोना मोनसे मोजाङै बुजिगोन ना स' बेबायदिनो जों फरायनो आरो आखायाव लायो आरोना माखासे जिखिनि एक्सप्लेनेसन जाहाथे बयबो बुजिथों नङा होमबा दा साप'ज हमना ला माबा मोनसे मा होनोमोनलाय जाहाजानो गोग्लैबाय दा जाहाज गोग्लैनायनि गेजेराव जाहाज गोग्लैबा बे जाहाजनि गोग्लैनायनि एक्सप्लेनेसनखौ मोजाङै होबासो नोंथांमोना बुजिगोन ना जास्ट जाहाज गोग्लैबाय नङा होमबा दा साप'ज हमना ला माने बार्ड फ्लु बेराम जादों दा बार्ड फ्लु बेरामा मा बार्ड फ्लुआ मा बेखौ नोंथांमोननि एक्सप्लेन खालामना होआबा नोंथांमोनाथ' मिथिनाय नङा स' एक्सप्लेनेसन इज भेरि इम्परटेन्ट टु आन्डारस्टेन्ड पिपल माने रायजो राजाफोरा अब्लासो बुजिगोन आरोना स' आरो आं बिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों कि जोंनि फंबाय बिनानावमोनहा
प्लिज एसे दैज' खालाम प्लिज रिक्वेस्ट नोंथांमोना आंखौ जुदि बिदा सानोब्ला अन्नानै एसे नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो आरे भाई लोंनाय समा फैगासिनो दङ देरगोन एसे हाबा जा संसार जा केरियारखौ नाय फैगासिनो दङ समाय फैगोन जोंनि नोंथांनि आइ आफाया जेरै जुमाय लोंदों दा बिथांनि नोंथांमोना इसेबां जुमाय लोंनो गोसो जाथारदोंबा समाय फैगासिनो दङ बा दैज' हम बे समावहाय नोंथांनि आइ आफाया जुदि लामा सामा उन्दुनाय लामा सामा गोग्लैसोना थानाय बेबायदि हालोदखौ जुदि नुयोब्ला फरायनायाव गैया मानाय गैया टेनसनानो खर'आनो सालायबाय थायो बे आंनि फिसालाखौ आं बोरैहाय माबोरै खालामनो हागोन खर'आनो सानानै बोरैबा जालायलायो बे मान सनमान बिमा बिफानि मान सनमानखौबो माने नस्थ' खालामो सिलिंखार खालामो लोगोसे बिमा बिफानि रां खामायनाय डिप'जिट खालामनानै दोननाय बेफोर रांफोरखौबो बाहायनानै नस्थ' खालामो बिमा बिफानि सिमांखौ थेर बेथेर खालामनानै होयो निजेयाथ' सिमां गैखाया निजेनि सिमाङाथ' मा जुमाय लोंनाय उन्दुनाय बहाबा एखेबारे पार्कआव थांनानै बबावबा पिकनिक स्पटआव थांनानै जुमाय लोंनानै सेंग्रा आरो सिख्ला आं मोननैखौबो बुंदों मिथिबायना आं दाख्लै बावैसो मोनसे पिक्सार नुदों जोंनि बिएमसि चेनेलावबो एक्सप्लेनेसन खालामनो आं सासे मानसिखौ होदोंमोन बेबायदि पिक्सार बेबायदि सावगारि भिडिअ नुनानै लाजिनाय गोबां मोनो आङो सेंग्रा सिख्ला बैसोथ' सिख्ला गोजामोन बिसोर बैसोनि मानसिफोरा बोरैहाय बेबायदि माने थानो हायो बोरै लोंनानै बेफोरबायदि गोग्लैसोनानै भिडिअ मिनिस्ट्रि लायो आयौ नोंनि बिमा बिफाया नुनानै माबायदि जागोनलै लाजिनाय मोनगोन बिसोर बेसेरा ना फरायनायावनो दङ ना लिरनायावनो दङ ना केरियार फकास खालामनायावनो दङ ना गावनि जिउखौ माबोरै फोथांना लाखिलांनांगौ बेखौ साननायावनो दङ दा बिमा बिफाफ्रा जि एसे खामायो बे फैसाफोरखौनो पिकनिक जानो मा जानो बेफोरखौ लाना थाङो दाबिनानै लाना थाङो हराबा ओरैबायदि आं नांगौबा फास नाङा थैगोन आं नांगौबा मबाइल मोनाबा ओरैबायदि थैगोन दाख्लै बावैसो आरो मोनसे भिडिअआव आं एक्सप्लेन खालामदों 14 ना 15 बोसोरनि बैसोनि गथ' एखेबारे गावनि जेबालायनि गुबुन मानसिजों स्टार्ट खालामो आरे नोंनि बैसोखौ नाय सिगांग्रो मोजां मोननाय सम दं आरो जुदि मोजां मोनथारनो बे बैसोआवनो गोसो जाथारदोंबा अब्ला जुमायखौ मानो लादों फरायबो मोजां मोनबो नङा होमबा समान फरायलां गोसो होनानै आवगायलां डेभेलप जालां हाबा जानानै मा जाहोगोन आं जि जागोन बेखौनो जागोन आरे व्हाट इज दिस आं जेखौ जागोन बेखौनो जागोन आं जुदि खि जायोबा नोंथाङा खिजायो नोंनि हिनजावाबो खि जानांगौ नामा व्हाट इज दिस बेबायदिनो होननानै माखासे सुबुंफोरा गोबां हाबा खालामो आरो बेबायदि होननानै हाबा खालामनानै बिनि उनावहाय हिनजावा खारो जाहोनो लोंहोनो हाला जुमाय लोंसै बेरायसै आंनि हिनजावा ओरैबायदि आंनि हिनजावा जेखौ बुङो आं हिनजावखौ आं जेखौ बुंगोन बे आंनि हिनजावा बेखौनो मावथारनांगोन ओरै थोरै हेनथेन बुंसै आरो बेसेरा हिनजावा बायदिसिना अबेबा फिथा लावदुम सावनानै अबेबा मैगं थाइगं फाननानै जागासिनो दं आरो टेनसन लाया बिनि थाखायनो सोरनिबा हिनजावा खारो आरो बिनि थाखायनो सोरबा हौवाया खारो मानो होनोब्ला हौवानि बेलायाव बुङोब्ला हिनजावखौ गारनानै हौवाया मानो खारो बिनि बेलायावबो बेबायदिनो थिग दङ सोरबा हिनजावफोरा गावनि हौवाखौ सापर्ट खालामा बेबायदिनो जागासिनो दं जोंनि संसार जानायावहाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि संसार जानायावहाय उन्दै बैसोआव हाबा जासिगोन आरो संसारखौ मोजां जानो हाला खारसिगोन फार्स्ट समावहाय बिराद मोजां जागोन एकदम बुंलायनायानो एखेबारे सानैजों मोजां मोनलायगोन नों बिराद मोजांब्ला बो मानि थाखाय गारना खारखो नों बेखौ बिराद मोजां मोनोब्ला मानि थाखाय गारना खारखो स' बेबायदि जायो बिनिखायनो आं गिनाय मोनो बैसोर उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदि हालोदाव जुदि दानिफ्रायनो बेफोरबायदि नुयोब्ला मोजांमोन बयबो मोजां मोननो थाखाय मोन्थाय दं उन्दै बैसो जोनोम जानायनिफ्रायनो मोजांमोन बाट दानिफ्रायनो गावनि केरियारखौ नोजोर होआलासिनो मोजां मोननाय बे मोजां जायाखै फंबायमोन मोजांमोन लोगोसे गावनि केरियारखौबो फकास खालाम फरायबो लिरबो मबाइलबो दां मोजांबोमोन बाट सिगांग्रो नोंनि केरियारा साक्सेस जाग्रोनांगोन लाइफखौ दानो नाजाग्रो नोंनि हिनजावखौ नों अनोब्ला नों जायखौ मोजां मोनदों बेखौ अनोब्ला नों नोंनि केरियारखौ नाय बोरैहाय जाहोगोन नोंनि मोजां मोननायजों लोगोसे रां रुफानिबो गोनांथि बे जिउआवहाय बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो फकास अन योर केरियार फार्स्ट अके नोंथाङा लाभ खालामनायजों लोगोसे फकास खालाम नोंथांनि केरियाराव थेंक इउ गोजोन मोनाबिलि